हेलौ लोगोफोर, आं नोंथांमोननि थाखाय दिनै माखासे गोनांथार खौरां लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेइलाव नायनानै मिथिखाबाय जानो हागौ। नोंथांमोना भिडिअखौ दानालासेनो फारि फारि नायलांबाय थाबानो जाबाय, जाहाथे बुजिनाय बायदि। थ' जों दानिया भिडिअखौ जागायदिनि। बेयाव नुनाय टपिकफोरनि सायाव आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों फारि फारि खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ दानालासेनो नायबानो जाबाय। गिबियाव जों होखानाय बायदि जन धन एकाउन्ट जाय बिथांमोनाव जन धन एकाउन्ट दं बिथांमोना 10,000 अभारड्राफ्ट लानो गोसोबा बिथांमोना लानो हागोन। बेखौ बोरै लानो हागोन आरो सोर मोनगोन आं बेखौ नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों खोन्थागोन। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। बेयो जन धननि अफिसियेल वेबसाइट। जुदि नोंथांमोना दासिमबो जन धन एकाउन्ट खुलिनानै लायाखैबा नोंथांमोना खुलिनानै लानो हागोन। आं बिनि सायाव अलरेडि मोनसे भिडिअ खालामखानाय दं। नोंथांमोना बे भिडिअखौ नायनो हागोन। बिनि लिंकखौ आं भिडिअनि डिसक्रिपसनाव होगोन। नोंथांमोना मिथिखागौ जाय आइजोफोरनियाव जन धन एकाउन्ट दं बिथांमोननि एकाउन्टआव इन्डियान गभर्नमेन्टआ मास मोनथाम फ्रि 500 सोनानै हरबाय थायो होननानै नोंथांमोना एप्रिल आरो मे मासनिखौ मोनखांखाबायबो जानो हागौ आरो जुन मासाव नोंथांमोना खनसे 500 मोनबावगोन। दानिया जाय बिथां आइजोमोनाव जन धन एकाउन्ट दं बिथांमोना अभारड्राफ्ट लानो गोसोबा नोंथांमोना 10,000 लानो हागोन। बेखौ नाथाय हिनजावफोरल' मोनगोन। हौवाफोर लानो होनबा बेखौ मोननाय नङा। नोंथांमोना जायखिजाया न'खराव सासेल' मोनगोन। सानै साथाम दङबा जुदि नोंथांमोनाव सानै साथाम आइजो बे 10,000 अभारड्राफ्टखौ लानो होनोबा नोंथांमोना मोननाय नङा। मोनसे न'खराव सासेल' 10,000 अभारड्राफ्ट मोनगोन। नोंथांमोना बेखौ लानो थाखाय नोंथांमोना जायखिजाया नों जेराव नोंथांनि जन धन एकाउन्टखौ खुलिदों बे बेंकआव थांनांगोन। नोंथांमोना आं फर्मखौ खोन्थानि। नोंथांमोना बे फर्मखौ डाउनलड खालामनानै नोंथाङा नोंथांनि बेंक नों जेराव खुलिदों बेयाव थांनानै स्टेट बेंकआव खुलिदोंबा एबा ग्रामिन बिकास बेंकआव खुलिनोबा नोंथांमोना नोंथांनि बे फर्मखौ प्रिन्ट खालामदो। खालामनायनि उनाव नोंथाङा नोंथांनि बेंक मेनेजारनो हैबानो जाबाय। नों जेराव जन धन एकाउन्टखौ खुलिदों नोंथांमोना बेयाव हैनांगोन। अब्लानो नोंथाङा 10,000 अभारड्राफ्ट हिसाबै मोनगोन। नोंथांमोना बेखौ बेसेबां मासजों सुख'फिननांगौ बियो बेंकनि सायाव थागोन। नोंथांमोना सोरबाफोर लानो गोसोबा बे 10,000 अभारड्राफ्टखौ लानो हागोन। जुदि नोंथांमोना बुजियाबा कमेन्ट खालामनानैबो सोंहरनो हागोन। थ' जों दानिया नेक्स्ट आपडेटनि सायाव जोंनि इण्डियायाव 4 खेब आरो लकडाउन जाबावगोन। दासान्दि जोंनि इण्डियानाव 3 टाइम्स लकडाउन जाबाय आरो दा जोंनि इण्डियानाव 4th टाइम लकडाउन जाबावगोन होननानै जोंनि मैया इण्डियानि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिया डिक्लेयार खालामखाबाय। नाथाय बे लकडाउना कमप्लिटलि सिगांनि लकडाउनजों डिफारेन्स जागोन होननानै बुंदों बिथाङा। माखासे बेनि बोरै रुल माबायदि बेफोरनि गाइडलाइन होखागोन। जेब्ला बिनि गाइडलाइन होयो आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों खोन्थागोन। नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। दासान्दि 3 टाइम लकडाउन जानाया 17 मेआव जोबहैगोन, माने सानडेआव जोबहैगोन आरो 4 टाइम्स लकडाउना समबारनिफ्राय गोदान जागोन। बेयाव माखासे रुल गोदान बानायगोन बिथाङा। कमप्लिटलि सिगांनिजों डिफारेन्स जागोन होननानै बुंदों बिथाङा। नोंथांमोना बेखौ मिन्थिनानै लादो। जोंनि इण्डियानाव लकडाउना जाबावगोन। दानिया जों नेक्स्ट आपडेटनि सायाव रायलायगोन। जोंनि इण्डियानि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिया मैया माखासे फैसाफोरनि पेकेज फोसावदों। बेखौ नोंथांमोना बेयाव नायनो हागोन। 20 लाख पेकेज हिसाबै बिथाङा माखासे फैसाफोर फोसावदों। बेखौ सोर मोनगोन आरो माबोरै मोनगोन आं बिनि सोमोन्दै नेक्स्टआव नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों फारि फारि खोन्थागोन। नोंथांमोना चेनेलखौल' साबस्क्राइब खालामनानै ला। बिथाङा सोर मोनगोन बिनि सोमोन्दै डिटेल्सै बुङाखै। जायखिजाया बिथाङा मैया फोसावगोरदोंल' 20 लाख पेकेज हिसाबै बिथाङा फोसावगोरदों। नोंथांमोना बेखौ मैया नुदोंबो जानो हागौ एबा मोनथिखाबायबो जानो हागौ। बेयाव नोंथांमोना नायनो हागोन स्पेशल पेकेज इक'नमिक्स पेकेज बिथाङा एनाउन्स खालामदों। बेजों लोगोसे बेयावनो 20 लाख क्रल बिथाङा ए कम्प्रेहेन्सिभ पेकेज अफ 20 लाख क्रल फर लेबारफोरनि थाखाय आरो फार्मारफोरनि थाखाय आरो अनेस्ट टेक्स पेयार ओमफ्राय नैबेयाव एमएसएमइस आरो कटन इन्डास्ट्रिफोरनि थाखाय बे 20 लाख क्रल फैसाखौ बिथाङा फोसावदों। बेखौ सोर मोनगोन आं नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोननो खोन्थागोन। बिथाङा दिनै डिटेल्सै खोन्थागोन। लिस्ट एबा डिटेल्सै बिथाङा सोर मोनगोन आरो माबोरै मोनगोन बिनि सोमोन्दै डिटेल्स फोसावगोन होननानै बुंदोंमोन। हयथ' PM किसानावबो सोनानै हरगौ लेबारफोरनि थाखाय एबा जब कार्डआवबो सोनानै हरगोनबो जानो हागौ। बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो नेक्स्टआव बिनि डिटेल्सखौ बिथाङा फोसावना होयोबा जोंनि इण्डियान गभर्नमेन्टआ फोसावना होयोबा नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। जाहाथे नोंथांमोना उनाव मोन्थिनानै बिनिफ्राय बे पेकेजफोरनिफ्राय एसे एनै नोंथांमोना लाब मोननो हानायनि। बेजों लोगोसे नैबेयाव स्पेशल पेकेजाव दं जाहैबाय कर'ना भाइरासनि थाखाय। बेखौ कर'ना भाइरासनि एगेन्स्टै फाइट खालामनो थाखाय जोंनि स्टेटफोरनो माखासे पेकेज हरनाय बियो बेयाव गोलैगोन। बेयाव नोंथांमोना बेखौ नुदों। बियो जोंनि फार्मारफोरनो लेबारफोरनि थाखाय बे 20 लाख क्रलखौ सोनानै हरगोन। दानिया जों नेक्स्ट आपडेटनि सायाव रायलायगोन।
जाय बिथांमोना दासिमबो आधार कार्डजों आरो रेशन कार्डखौ लिंक खालामनानै लायाखै बिथांमोना थाबैनो लिंक खालामनानै ला। बिनि लास्ट डेटखौ जोंनि इन्डियान गभर्नमेन्टआ बारायना होबावबाय। नोंथांमोना दासिमबो बानायाखैबा बानायनानै लानो हागोन। बिनि लास्ट डेटखौ 30 सेप्टेम्बर 2020 सिम खालामना होबाय। दा जुदि नोंथांमोना दासिमबो बानायाखैबा बेखौ लिंक खालामनानै लानो हागोन। जुदि नोंथांमोना लिंक खालामनो रोङाबा भिडिअनि कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहर, आं नोंथांमोननो भिडिअ खालामनानै होगोन बोरै लिंक खालामो। बियो बिनि लिंकआ 30 सेप्टेम्बर 2020 आव लास्ट, बेनि डेटखौ बारायनानै होबाय। अलरेडि बिनि लास्ट डेटआ जोब्बायमोन। नोंथांमोना बयबो गावनि आधार कार्डजों लोगोसे आधार कार्डजों आरो रेशन कार्डजों लिंक खालामनानै लाबानो जाबाय। जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो दिनैसो भिडिअखौ नायसनदोंबा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरो हायोबा नोंथांमोना लोगोफोरनो शेयार खालामना हो। दिनै भिडिअजों नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन।